Voter party interest ini दिनै नोंथांमोनहा बेयाव नमिनेसन होबाय नमिनेसन होखांनायनि उनाव नोंथांमोना बेसेबांसो आसाबादि जे बेयाव देरहासार जागोन जों माने 100% दङ आरो ना आसा दङ माने दायो ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि हेफाजाब होनो ओनसोलनि रायजोफोरा माने आंनि सायाव माने बहुत फोथायनाय दङ ओंखायनो भटारनि सायाव जों भटारनि थाखाय दोननांदों नालाय भटारनि सायाव बहुत फोथायनानै माने दायो नोंथांनि मुङा कामेस्वर सरगियारि सिनायथि एड्रेस 1 नम्बर दीपांजलि दायो नैबे समाव नोंथांजों लोगोसे नोंथाङा जे नैबे दिनै नमिनेसन होबाय दायो बे समाव नोंथांजों लोगोसे नोंथांनि सापर्टारफ्रा बेसेबांसो बाहागो लादों बाहागो 14 जनसो 20,000 जिखुनु गामियारियाव ना गामियावथ' आं बुंनो हाया आरो दा बेयाव फैनायाथ' ओरैनो 100 जनसो दं भटार पार्टी इन्टारेस्ट दिनै नोंथांमोनहा बेयाव नमिनेसन होबाय नमिनेसन होखांनायनि उनाव नोंथांमोना बेसेबांसो आसाबादि जे बेयाव देरहासार जागोन जों माने 100% दङ आरो ना आसा दङ माने दायो ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि हेफाजाब होनो ओनसोलनि रायजोफोरा माने आंनि सायाव माने बहुत फोथायनाय दङ ओंखायनो भटारनि सायाव जों भटारनि थाखाय दोननांदों नालाय भटारनि सायाव बहुत फोथायनानै माने दायो नोंथांनि मुङा कामेस्वर सरगियारि सिनायथि एड्रेस 1 नम्बर दीपांजलि दायो नैबे समाव नोंथांजों लोगोसे नोंथाङा जे नैबे दिनै नमिनेसन होबाय दायो बे समाव नोंथांजों लोगोसे नोंथांनि सापर्टारफ्रा बेसेबांसो बाहागो लादों बाहागो 14 जनसो 20,000 जिखुनु गामियारियाव ना गामियावथ' आं बुंनो हाया आरो दा बेयाव फैनायाथ' ओरैनो 100 जनसो दं भटार पार्टी इन्टारेस्ट दिनै नोंथांमोनहा बेयाव नमिनेसन होबाय नमिनेसन होखांनायनि उनाव नोंथांमोना बेसेबांसो आसाबादि जे बेयाव देरहासार जागोन जों माने 100% दङ आरो ना आसा दङ माने दायो ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि हेफाजाब होनो ओनसोलनि रायजोफोरा माने आंनि सायाव माने बहुत फोथायनाय दङ ओंखायनो भटारनि सायाव जों भटारनि थाखाय दोननांदों नालाय भटारनि सायाव बहुत फोथायनानै माने दायो नोंथांनि मुङा कामेस्वर सरगियारि सिनायथि एड्रेस 1 नम्बर दीपांजलि दायो नैबे समाव नोंथांजों लोगोसे नोंथाङा जे नैबे दिनै नमिनेसन होबाय दायो बे समाव नोंथांजों लोगोसे नोंथांनि सापर्टारफ्रा बेसेबांसो बाहागो लादों बाहागो 14 जनसो 20,000 जिखुनु गामियारियाव ना गामियावथ' आं बुंनो हाया आरो दा बेयाव फैनायाथ' ओरैनो 100 जनसो दं नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो